जोंहा थाख्ला दादालानि न'आ। बा माथो धोनिथारलै फाक्कानि न' गोजा। औ साख्रि मावो जोंहा दादाया। बा मा साख्रिलै? मा बेंकआव मावोनो। मा साख्रिबा आं मोजाङै मिथियालै, जायखिजाया बेंकआव मावोनो आरो। ओमफ्राय माथो रावबो मानसियानो गैया खोना, रावखौबो नुहुराखै। अबाव नुनोलै जोंफोरो, मालाय न' सिङावनो हाबना दं खोना नोंसा मादै गोदाना। बेनोथ' जाबाय र' गायदे आब', दा मादै गोदानखौ आं नायनो लुबैथारदोंमोन, दा बोरै नुनो। थौ नङाबा न'सिम थांथानि जोंफ्रा सिथ्लासिम। रनाय खेबसे नायबावनि, नुबाय बायगोन खोना रनाय। गैयालै मोस्रोमागै नुनाय नङा, थु न'सिम थांथानि। औ थ' होमबालाय न'सिम थांथानिसै। हेलौ। अ नोंसोर सानैया बेयावसो दंफैयो। ओंखाम जानो लिंहरदों आब'आ, दहायनो मोनदोंनो नोंसोरखौ नेगासिनो। र' मादै गोदानखौ जोंफोर नुवाखैना, नायहैनि र'। थौ नोंबो नायनोबा। थाख्ला दादैजों रायजानो लुबैदों थांनानै, आरो आब'आबो रायगोन बास्सा। थु बाबा तिल्लुआखै, रायबा रायसैसो जोङो, नायनानैल' फैगोन आरो। ओमफ्राय नोंसाबोनो खिन्थायाबानो जाबाय आरो, खिन्थायाबानो जाबाय। थाख्ला दादैया जुदि थखन गेदेर लानाय जोंफोरखौ होखारहरो होनबाना मा खालायगोन? एसेबांबो बिदि नंद्राया दे, थाख्ला दादैया जोंफोरखौ थखन लानानै होसोनो। थु खेबसेल' नायना फैगोन, सिथ्लासिमल' थांना फैगोन। थौ होमबालाय आंबो थांफानोसै नोंसोरजों, थाख्ला दादैनि हिनजाव गदायखौ नायनो बोरै बेसेबां साइज। थौ हायरे आंनि सिं सासोबाय बाला, जे माखाखौ सुनानै बालनि रांखावरि मादैया सुनाबो लाया। एसे जिरायथ'नोसै आं बालनि, बेसे मावनो। ओजोंबा मालाय फोजोंसो आदालाहा जि सुग्रा मिसिंबो दंमोन, मा होनोमोनलाय बेखौ, वाशिं मेसिन ना मा होनोमोन। बिसोरहा माबा दंखलावसो सुबाय थानांगौ, इसिबां खस्थ'। सिंखौनो लोरिनाय रखम मोनबाय आङो। गांजेमा गोसोमसो माथो। माथो गायदे आब'सो, बोरै मोनफैखो नोङो बे गामियाव? आंखौ बाद होनाय गांजेमा गोसोम रानि, नोङो बोरै मोनफैखो बे गामियाव? गायदे आब', आंनिखौ बाद होनाय, नोंनिखौसो नांगौ आङो। नोङो बोरै बे गामियाव मोनफैखो, बे बिलाइथारा गामियाव? आंनिखौथ' बाद होनाय, आङो रुवाथि मानसि, जेरावनो मेरावनो थाबथिंलाबायो। नै मोस्रोमागिलायनाव फैदों आङो, बिसोरजों आलासि जालायलायबायना। बा गायदे आब', बोरै सिनायलायो नोंसोरलाय? जाथि बंख' जालायलायो बिसोरहा आरो जोंहाजों मोस्रोमागै। ओमफ्राय बिसोरहानि बिगोमाफोरा अबाव थांदों, गैया नामा न'आव? दङ, उन्दुबाय थादों। बादुलिथार बासा बिसोरहानि बिगोमाया। नोंसोर जिरायहै, आंबो जिरायनोबो होआखै दे, जिरायफै। नांलाया दे, जोंफोरो मादै गोदानखौसो नायनो फैदोंमोन। र' होनबा आङो लिंनि र'। सोरथ' फैदोंलै उन्दुनायफोराव दिस्टार्ब हाल्लानो। रांखावरि आनै नोंसोर? गायदे नोङो बोरै मोनफैखो जोंफोर गामियावलाय? आंनिखौ बाद हो, दोनथ' आंनि खोथाखौ। नोङो थाङै लाइमोन आब'निसो बिमा गदाय जाना दङ होमबा? थाङै नोङो लाइमोन आब'नि बिफानिसो हिनजाव गदाय जाना दङ रांखावरिया नै। नोङो लाइमोनखौ सिनाय हायो आरो? सोर लाइमोन? आं नुफेराखै। मा होनदों नोङो? लाइमोनखौ सिनाय हाया? नोङो? सिनाय हाया आङो, नुफेराखै।
बाला मोखां साला नोङो लाइमोननिसो बिमा गदाय जाना दोङो नोङो बिसोरनि एसेबां सुखि संसारखौ मानो सिफायनांगौ रांखावरि मानानै दिनै लाइमोन आब'मोना नोंसोरनि थाखाय खथ' खस्थ' सहायनांगौ जादों नोंसोर मानो बेफोरबायदि मालायनि संसार सिफायग्रा मादै नोङो मानो बेफोरबायदि नों मानो जोंहानि मादै आरो लाइमोन आब'खौ मानो होखारहरनो होनांगौ गथ' आं नोंसा दादैखौ हारसिं गोसो थोदों नामा बिबोथ' आंखौ गोसो थोदोंना आरो आं बिसोरखौ होखारनो होआखैथ' बिसो हारसिं होखारहरदों नोंसा मादै आरो बै लाइमोन आब'खौ आरो नोंसा दादैया एसेबांथ' मोजांबालाय मानोथ' होनबा आंखौ लाबोनांगौ मानोथ' गोसो थोनांगौ हिनजाव थाखानानैबो वाह रांखावरियानै वाह बियो गोसोबानोखि नोंबो गोसोनांगौ आरो नोङो जुदि बेखौ सान्स होआमोनबा नोंखौ बियो गोसोथोनो साहस मोननाय नङामोन रांखावरियानै नोङो लाइ होनायखायनोथ' बियो नोंखौ गोसोथोनो सान्स मोनदोंमोन आरो एक हाथ से ताली नहीं बजता है रांखावरियानै दो हाथों से ताली बजता है समझा तू दे जि जाबाय जालांबाय दे जिरायफैदो होनदों नोङो रांखावरि जि जालांबाय नोंनि थाखाय जानो हागौ बिदि जोंनि थाखाय नङा साला थाङै नोङो लाइमोन आब'निसो बिमा गदाय जाना दङना थै बुहुद गेदेर गोरोन्थि खामानि मावबाय नोङो रांखावरियानै बुहुद गेदेर मालायनि संसार सिफायनानै नोङो मा बुहुद मोजाङै जानो मोनगोन सानदों नामा ऊपर बालाया नायगासिनो र' नोंसोरखौ मिन्थिबाय ऊपर बाला फस्थायगोन दे खिन्थु आनै सानसेबाबो नोंबो फस्थायनांगोन लाजिबाय आङो आनै लाजिबाय नोंखौ आनै होननोनो लाजिबाय आं रावनिबो सिगाङाव खिन्थाना लाला आं नोंदि आंनि बिमानै जायो होननानै नाङा आंनो बेफोरबायदि मालायनि संसार सिफायग्रा बिमानै नाङा आंनो तेरा मेरा आज से रिश्ता खत्म मिथिबाय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला हौदो मोसोमागै जोंफोरा थांसै न'आव मेलेम गैयि मानसिफोरखौ बुंनानैबो जेबो लाब गैया बिसोरनि खर'आव मेलेम गैया गोबोरखिसो दङ गोबोरखि नंमारगौ गायदे आब' मादै नोङो बिदि खालायथारनाङामोनलै बुहुद गेदेर गोरोन्थि मावबाय नोङो मिथिबाय मा नोङो हुवा नागिरना मोनाखैमोन नामा बेलाय हिनजाव गोनां फिसा गोनां हुवाखौसो जनो मोनदों नोङो एसेबां गिदिर बुहुमाव नोङो मा जोंहा थाख्रा दादैखौसो खागौ मोनबाय आरो हिनजाव गोनां फिसा गोनांखौसो नोंसोरो जलाबा थांदोलै आंखौ बिदि रायबाय थानांला थांदो बाला मोखां नायाखै माने नै जोंफोरखौ होखारहरबायानो थाखायाबो दे नोंसानि न'आव सैमायाबो थाया बे नोंसोरनि न'आव थु मोसोमागै थांसै गांजेमा गोसोम रानि थाथ' जोंफोर थांसै थांसैबालाय माथो खालायबावनो उफायथ' गैया दे थांदो दे आरो खेबसे बुंलांनोसै आङो नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला दिनैनिफ्राय नुदों नै सासेयाबो नै लिंनो थांनाया नांथाहैबायसो एसेबांथ' बैग्रि जाबायना बिसोरो दिनै दाहालागै फैनो रोंला ओंखाम उखैयाखै नामा बिसोरलाय सासेखौबो लिंनो थांनो होबाय नै फैनो रोंला बेबो ओंखाम ओंख्रिया दा बरफ रखम जाना थासिगोन गुसुनो नुदों नै दाहालागै गैया बै मोस्रोमानो बियो बैग्रि जानो थांनाया अबावबासो बेरायहैबाय खोना दासो फैबाय साथामबो लारि फैगासिनो नै दासो बा एसेबां गोबाव बैग्रि जानाय ना नोंसोरो ओंखाम मोनबाय ओंख्रि मोनबाय 2 घन्टासो जबाय दासो नै मा बुंबावनो आब' आयु मा बुंबावनोहाय माथो मोखांफोरा सोम मानो मा जादों जानायाथ' गोबां जादों र' आब' थौ सिगाङावनो ओंखामफोर मोनबायबा जाहैनोसै उखैबाय दहायनिफ्रायनो नेगासिनो आङो गावसोरा नै दासो मोनफैबाय बेनोथ' जाबाय र' आब' खोथाया आदारखौ सोग्रोना लानि र' ओमफ्राय आरामसे खिन्थानोसै मानि जाहोनाव गोबाव जानाय जोंफोरनिया
इस होमबा दे फैदो होमबालाय र' आथिं आखाइ सुहैग्रोनि र' आब' दे थां आसोल मथे मा जाना दं बिसोर सानैया मा मोखां सोम सोम सानैबो आरो नै सासेयाबो अबाव थाबो लायखोबा ओंखाम जानो जाबाय फैनांगौ गेलेनो थांलायबाय खोमा